Jaroman. Your primary drawing खुलुमबाय बर' हारिनि गासैनिसिमबो आंनि गोसो सिंनि अननाय मोजां मोननाय बावहरबाय दिनै मिथिगौ 14 नभेम्बर बर' थुनलाइ जोनोम सान दिनै बे सानखौ गासैबो जायगायाव गोथार आरो गिदिर सान होननानै फालिनाय जायो दिनै जों बयबो मिथिगौ मोनसे हारिया थांना थानो थाखाय थुनलाइ नांगौ जाय हारिया थुनलाइ गैया बेहा गसंथानो आरो थांना थानो गोब्राब दिनै बे सानखौ लोब्बा लाखिनानै दिनैहाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय थुक्राझाराव बेखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों बे समाव आं दिनैनि प्रग्राम फारसे आगान सुरलांगासिनो दङ जुदि नोंथांमोना गोसो दङब्ला दिनैनि भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव हेल' लोगोफोर आंनि सिगाङाव बुंखानाय बायदि थुक्राझाराव जि जोंहा रंजा बाजा मोनसे 14 नभेम्बरखौ फालिनाय जादों नैबे बोसोराव दिनै आं बेखौ सफैबाय आं फैगासिनो दङ दिनैहाय आं बुंखानाय बायदि बेयाव सफैबाय दा बेयाव गोबां रायजो राजाफ्रा दिनैनि जि प्रग्रामनि गासैबो मोसानाय मुसुरनाय आरो गासैबो बे प्रग्रामखौ नोंथांमोना दिनै नुजोबनो मोनगोन जोंनि जि प्रग्राम बे प्रग्राम बे समाव जोंनि मानगोनां इएम थुक्राझार बर' थुनलाइ प्राइमारि आफादनि हामलायनायाव एबा दैदेननायाव एबा बानजायनायाव बे गोथार हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय समाज सिबियारि गुबुन रावारि आफादनि जोंनि रुजुनायाव थुक्राझार गोजौसिन फरायसालिनि गाहायाव बारग'गोरायाव मानगोदादा बे हालामनिनो जेडि इंलिश मिडियाम स्कुलनि जोंनि बर' हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे गावनि थाम मोनथाम बाथ्रा लानानै हाग्रायाव अस्त्र हमनानै दंहैयोमोन बे समाव गोबां हारिनि दैदेनगिरिफोरखौ जों लोगो मोनोमोन गोबां हारिसानि दैदेनगिरिफोरखौबो जों बिथांमोना मावरियाफोर बायदि बाथ्रा बुङोमोन मिस्टार फेरेंगा नोंथांमोननि राव नोंथांमोननि नायदो बे समाव बिथांमोना जोबोर मोजांथार दिनैनि प्रग्रामाव मोसानानै पार्टिसिपेट खालामनानै दिनैनि जि प्रग्राम बेखौ मिनिंफुल खालामबाय नायदो नैबे मिडियाम फंबाय नोंथांमोना बेखौ मिथिखागौ जानांगौ आरो गोबां बिदिनो लोगोफोर बिराद एक्सेलेन्ट आरो मोसानाय मानाय जोबोर इन्टारेस्टिं आरो बिराद मोजां माने एक्सेलेन्ट मोसायो बेखौ आं एसे लेट जादों नङाब्ला नोंसोर देखायनो हागौमोन ट्राइ खालामो उनफ्राव मा जायो नोंसोर देखायनो नाजायो नायदो बिसोरो माबायदि सिस्टेमै मा स्टाइल जिरायदों आरो नोंसोरखौ आं बुंनो बाथ्रा गैला मा होननांगौ जाखो नोंसोरहाय बिसोरबो डेन्जार गोजाजोब खिन्थु सिंगारफोर ड्रामारफोर हेभि गोजा जायखिजाया मानो दिनैनि प्रग्रामाव गुबुन गुबुन मानसिफोर आरो डेन्जार मानसिफोर माने दंफैयो आरो दंगासिनो दङ आं देखायगासिनो दङ बे समाव माखासे मिडियानि मानसिफोरखौ लोगो मोनदों आंनि लोगोफोर नै समाव लोगो मोनदों बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै जेराव मेराव मा जादों मा जायाखै बे गासैखौबो जोंनि गेजेराव समाजनि मोजांनि थाखायहाय मिथिहोयो बिथांमोननि गेजेरजों जोङो गासैखौबो मिथिनो मोनो बिथांनि चेनेलनि नामा मामोनलाय टाइम्स नाउ बड'लेण्ड बिथाङा बिनिनो मा अनार बिनिफ्राय फंबायफोर दं नै मा नामलाय फंबायना जोहोलाव बिथांखौ आं मोजाङै सिनायखागौ नै बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनायनि गेजेरजों बिथांमोननि गेजेरजों जोङो गासै निउस गासैखौबो जोङो मिन्थिनो हायो बिथांमोना मा जादों मा जायाखै गासै जायगानि गासैबो निउसफोरखौहाय जों मिन्थिनो हायो मोनसे जोंनियावहाय गिखांनाय फैयोमोन जायनि जाहोनाव थुनलाइ सिबिनाय होन हारिमु सिबिनाय होन हारि बाख्नायनाय होन
गोबां हाबाफारिनिफ्राय जोंनि खृष्टियान बर'फोरा जानगारनानै थायोमोन। लोगोफोर बे समाव एसे ओंखाम जाबोयैखाय ओंखाम जानो आङो थांगासिनो दङ। गासैयावबो ओंथियाखौ जानाय लोंनाय गैयाब्ला गैया। बे समाव नैबे मिस्टार जाहाजों ओंखाम जानो थांगासिनो दङ। बिथाङा आंखौहाय ओंखाम जानो लिंगासिनो दङ। जानाय गैयाथ' जाया। जानायनिसो एसे मोजां खेबनो मानो रायज्लायनो मानो गासैबो जायो। बेखौ जोङो बे समाव जों थांगासिनो सम फैयो। औ ओंख्रियाथ' ना फ्राय दं ओमफ्राय आलु लाब्रा दं दालि दं। मथा-मथि दिनैनि प्रग्रामखौ बिसोरो बिथांमोना हेन्डेल खालामदों। नै माबा दंलायबावोसो मा होनो बेखौहाय थिखा जानानै बे दंलायबावोसो बेबो जाबाय बेसेबांनाखि आलासि गुबुन गुबुननिफ्राय नुजाफैनाय आलासिफोरखौहाय बेवहाय जाहोनाय जायो। बेबायदिनो बेवहाय जानाय लोंनाय दिनै आंबो बेयाव जानो फैबाय रेडिसै एसे बिसोरो भलन्टियार ओंखाम खुना होग्रा नामा? आदसा भलन्टियारफ्रा बिनानावमोना ओंखाम खुना होग्रा खस्थ' खालामनानै आलासिफोरखौ रिसिभ खालामगासिनो दङ। बे समाव जानानै रेडि जाबाय आं जानोसै दालि माबा बे लाब्रा सयाबिन एरि बिराद गोथाव ओंख्रि बे समाव आं जानोसै ओंख्रिया जोबोद गोथाव जागासिनो दङ सयाबिन आलु आरो मा होनो बहल आरो बे समाव ओंखाम जाखांबाय बे समाव प्रग्रामाव थांफिननोसै माबायदि जादों सोर सोर मोसादों आरो सोर सोर सिंगार फैयो बे गासै प्रग्रामखौ आङो बे समाव देखायगोन बे समाव आं थांगासिनो दङ आं प्रग्रामाव थांफिनगासिनो दङ नोंथांमोना नुलांजोबगोन नोंनि गासै प्रग्राम आं नोंथांमोननो देखायगोन। बे समाव ओंखाम जानानै सिरियास लाबाय गोबां इउटुबारफोर लोगो मोनो नै गोबां नानि मोनसे हाबाफारि मावफुंनो नागिरदों एसे सिगाङाव जोङो बुहुमारि रादाब ना मा होनो क'क्राझार बर' थुनलाइ आफादनि जे आगुनि मावग्राफोर बिथांमोना बोसोराव जानानै थांबाय बिथांमोना बोसोराव थांनायलाय गोदान मावफुं आफाद डिसक्रिपसन होनाय जागोन जोंनि थाखाय गोनांथि जादों बेनिखायनो जोङो क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादखौ दिनैहाय जोङो प्रग्रामा थांबाय ना एसे मोजां हायनिफ्राय गोबाव सम जाबायमोन जोंनि थुक्राझार बायदि प्रग्राम जायोना ओमफ्राय नैबे बोसोरावहाय जानो मोननाय मोजां मोनदों आरो गोबां पार्टिसिपेट खालामफैबाय सिंगारफोर दङ सिंगारफोर बिथांमोनखौ जोङो दा खनबाय सोर नाम गाबज्रिनायजों लोगोसे आरो बिथांमोना 2022-24 बोसोरथामनि थाखाय बिथांमोना जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोर जागोन दा आङो बिथांमोनखौहाय फारियैहाय नाम गाबज्रिनो नागिरदों बिथांमोना बान्था राननायनि हाबाफारिखौ बे समाव मावनो आखायाव लाबाय
गिबियावनो जों बे उन्दैफोरनि जादोंमोन लवार प्राइमारिनि बिराद ड्रयिं हाले गोजां राव खिथि जायो ना उथासारनानै बे समाव नाम गाबज्रिनाय लोगो लोगो गोख्रै बे स्टेजाव फैनानै प्राइजखौ नाजावफैगोन आं सिगां जेरै सापर्ट खालामदोंमोन बेबायदि सापर्ट खालामगोननानै गिदिर मिजिंथिबाय एसेनोसै बाय नेक्स्ट भिडिअ'आव नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै थाबाय